बाब आखाइ हमाबा जाया थांनो आमथिसुवानि जैग' सावहैनोसै बिदि सिन्दुर गानलाहाय खाथियाव थांदो बिमा फिसा सान्दुंआबो हबोलै हनै आइबो थांखाबाय माथो गिसिब थाबोबाय उन्दैया गिसिब लांसै थांसै आमथिसुवानि सावसै जैग' होनांगौ जोंहा जोंलागोनि मन्दिर बे नायलांदो लोगोफोरा आमथिसुवानि जैग' होनो नागिरदों नायलांबानो जाबाय बारा कमेन्ट्रि भइस अभार होनो रोङालां जाबाय नायलांदो एसे देहा सोलेरा असुसि जादोंमोन थारमाने गावनि सम आरो बोथोर भाग्यवान गैयाबाबो बिनि अनुष्ठान हिसाबै जा तीर्थ दङ गैयाबाबो कामाख्याखौ होननाय जादों बुजिबाय दा जोंनि आसामाव गोग्लैफैनाय जादों बहुद मोजां जोङो लकेलावनो मुक्ति खालामनो सा सुबिदाबो जादों गोजानावथ' थांनाया दुरायथा आरो जेखि जाया जोंहा धोरोमारि बिसेसाव धोरोमाव जोङो ब्रह्म धर्मनि Susah ini sih loh. Dah ini lagi dengan sudah belum nanti. Oh. Honai. Paling jahitan, kantal jahin sini. Hiन्जावफोरनिसो ब्लगा बियो बिजालिनाव जाहैनोसै है दाखि बेवहाय बामजाया मैगं जाग्राखायनो बाला अन्थाइबो गारजायालै बेयाव लामाया दस्रा साइडजोंसो जागोन र' जाला बाला अन्थाइबो गारजाया नैबिजों गारजागौमोन सेंसन जाहां होननाय खोनादां नंखायनो गारथ'वा न'खर मोननैजों लोगो नांनानै गारबालाय गारजायोमोन गारथ'ला र' सेंसन जायोब्लालाय मानो गारखानो जेब जाजोब्बाय अखा नागारनानै दासो स्रांसो लामा गुवार एवनायनि नायलांदो आयै सान्दुं गोसायाव मानो थाबायखो सान्दुंखौथ' नायनो हाखाया जाहैबाय नै हेंगारदो लामाया हेंगारदो बामदोहाय गरमाव दिसावनाव आखाइ हमबावसै
बाब आखाइ हमाबा जाया आरो लासै थाबायखौनो हाला हनै बोरमाया मामे फैदो होनदोलाय बोरमाया देंबायबो नै इसिना खान्थाला इसिना खावनानै लांसै खान्थालखौ बिलि जामोनिखौ मामि थाया नै थाया फैदो थाया इसिना फैदो मामि फैदोलै फार्स्ट टाइम मामिया गामि बेरायबायलै जुदु मोनगोन दे र' नै माबा गबाय फैसिगौ गारि फैसिगौ फार्स्ट टाइम बेरायदों गामि लामायाव थाबायनो नै बुंबु ओइ फैदो Hoi, apa tangne? Sekelapar, apa tangne? Apa tang? Fide. Kasih doh. फैबाय मामि खान्थाल जानोसै फैदो बाराव फै Wah, hei Disa, musalai deh, musalai. Jalalai, dah jasa, anak dan udah jalan. जाजोब्बाय खालायजोब्बाय खालायजोबथारबाय लेथ्रा खालामजोब्बाय खान्थाल जाग्राफ्रा न'खौनो नैबेहा बिलजों गेलेगासिनो खारजोब्बाय गैया रावबो फैया मबाइलावनो खारजोबो लाजियोनो रावबो खेबजायानो खान्थाल जाग्राफ्रा गोगोम जाबाय नै बिसोर सानैया एसे खेबनायसै थाइजौ लेबबावबाय जानायावनो जानायलै जाखा ओमफ्राय दाहाय दुमफ्ला उन्दुहैदोल' दा ओंखाम खम जानांगौ मुलि जानाङाबानो जायोना जोंना हावबिनांबा जा गोथाव जायो हारसाफ्रा जा खना लाङो सिरियो बोरै गोथाव फिदिनानै लायबानो जायोना जाम्बा सोर खानो गेन्द्राबो खाया जोंहाथ' रावबो लायग्रायानो गैया जोंहा न'निखौनो हाननो मा हाननानै होआ न'निखौनो हाननानै जायानो रोङा दान्दाबो गैयाना गोलाव सिरिबासो खननानै लायो नैलाय नों मोनजायासो थाइजौखौ जागोनदां जाया गादा गेला खालामजोबगोन बे जाखा फिथाइखौ गोराखौ हर दिसा बिमाया बेनो दिसा बिमाया थादाखौ दाख्रेबसै आं दुगैयाखैना दुगैलायनांगौ आरो ना मामे देलायहोनां खेबहोजोबनांसिगोन र' बेवहाय मालाबा गोदान ड्रेस गानना ओंखारबा बागुरुम्बा गोदान रिल्स बानायनांगौ रिल्स बानायनांगौ आयु सासेयाथ' नायलाय सेंग्राफोरखौ नाया मोजां कन्टेन्ट हगारबाबो खालि हिनजावफोरखौनो नायो हिनजावफ्रा हिनजावफ्रा मोजां दा
जादो दे आयै जायो मामि जायो थाइजौखौबा जि गोदै थाइजौआ ए थाइजौआ गोदै जोंनि बायदियानो ना गोथावना गोथावथारना आं देग्लाय बिराद थाइजौ गोदै गोदैल' मोनजादों गोखैखौ मोनजाफेरासै बे मोनबा गोदै जायो ओमफ्राय जा गेसाव जा सिरिबाय न' खाथिनिखौ जा जानांगौ जाखाबाय नोंसिनाव दंना हजोंहाय जोंना दंमोन देग्लाय एसे मोनजासाबबाय गोदै गेसाव गोजा ओमफ्राय लेबा बारा जाया आं बिमा लेबाल' जायो अबावबा मोनजाखांनाय मोनबाय थाबाय आं बेखौ जोंनिजों एखेबाल बियो हजोंनिजों ना अबेजों आलदा आलदा टेस्ट थायो बिहारनि थाइजौआ बिदि गोथाव लेबना लाजोब माबा गेसाव गोजाखासो एसे गोरायासो मोजां जानो बेरायनो ना आं देखियाव नों दांबाय थागोन आगोलाय माथो थांबाबो माथो नाया माबा बेरायहैयो नों जों थांनानै डाइरेक्ट लोगो मोनहैयाबा बेखौबा हानहरथारो बेबो जाग्राखौ सिनायथारो लोगोफ्रा दखानाव थांफाजोबनानै दाना फैबाय इउटुबारासो फैफ्लांदों न' लेथ्रायावनो मामे लाबोनो दै गुसु खालामनो एला दै गुसु हा फुदुंनोसै आंखौ दाबो जाखाङा थाइजौखौनो मामे बारखोबायसो दाना मेंबाय मामि खान्थाल जाना मेंबाय न'आव थांसै जाखांबाय नै अखा खोरोमबोगौ बोथोरा बोरैबासो जादों नै गैला बेलासिलायबाय बार बारदों नै आफाया दिसामोननाव न'आव थांसै न'आव गैया अखा खोरोमबाय नै दियामोना फैबाय ओइ फाथाङा टिउसन अबेनिफ्राय मोनबोखो बेखौलाय एसे लाजाखाया जोंनाव थांदोंमोन ए आंनि माखौ खोन्था मा बे आयौ ओंखारबोबाय आंहालाय दासो थाल मोनदों ओरै खेस नाहरबाल दासो थाल मोनदों नै अखाया खोरोमबोगौ दे थाथ'दो हगारथ'वाखै साननैसो थालांथ'गोन सहैबाय मालाबानो